मा जागोन जायगायावनो थालिर जायगायावनो दैफोर नाया नांना ना सिंगि बेखौ खेबसोग्रोनोसै खेबसोनानै दिन्थिनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनै गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोफोर नै जोंहा ना लायनो नागिरदों जोंनाव सोर फैदों नुबायना लबिया दिनैहाय लबियाजों आंजों ना लायनो ओंखारदों जुथा गोलाव गोलाव गानलायनानै ना सिंगि दं नालाय बे दैयाव बेखायनो जोङो जुथा गोलाव गानबाय आरो लबियाजों आंजों गोबावनि उनाव दिनै लोगो हमलायलायबाय जायगायावनो हाग्रा जायगायावनो थालिर ओइ थालिरा बेखौ अरखानानै जालायनो हायोबा सिफायनानै फिथाइया मा जागोन जायगायावनो थालिर जायगायावनो दै फुख्रि जायगायावनो न' बिल्डिं थ' हरै थ'दो जानोसै एसे माबा गोथावसै थ' दा मेंनानै जाफैगोन सल' हाग्रा हाग्रा नै दे सारहरदो हाना हायाथाय अरना अरा नै खोला सेराव सार बै खोला सेराव नै जों बोसोरो बे हाखराव ना हमो बे हाखराव ना हमफैलायबाय नै दै राननायखाय खोथिया मोजां अरबा हामगौ आइ जाबावदोंथ' फाग्लि रोंबावो फाग्लिया लासैबो नायासो फैना फैया दंना गैयाथाय नायानो देग्लाय बोसोरे मोनो दै बाना जाबासो थालाङो हाखराव जानो एसे खराबोदो दे फैदों नामा फैदोंबा हाग्रा बारा ना दा एसे बांसिन हागोन ओइ दङ ओइलाय उग्लायदों उग्लायसे बेलाय उग्लायसे माबानिखाय उग्लायनाया ह गलांबाय नै बेजों फाग्लि हाबमारदोंमोन जेयानो गिजिसो गावनो नुहुरनायसो दे नै बेजों हाबलांबाय दे हाबनायखौ हिसाब दालाना जेया गिजिजोब फाग्ला गिजिजोब लासै बोखो खस्थ' जि गिदिर हाबदोंमोन गोरि माबाया सलमोन सला जेयानो गिजिजोब गिदिरा हाब लानो नागिरखादोंमोन आं ओंखायनो होगोन दा हौवाया रागा जोङो सानदों रागा जोङो मालाय हौवाया हर लाबोर मालाय ना मोननायखौबो सख'जोब्बाय गावबो रोङा मालायखौ हमनायखौबो सख'जोब्बाय बथलाव दंना गैयाथाय दे ए दङथ' नै जेव जेवथार माहाय लुगोन नों चलो दिखाव दिखाव इसमें सिंगि सिंगि लागाव सिंगि सिंगि हाबनानै थाजोबबावबाय बुरजाबाव दे नै मारै बिदि हाबनानै थायो बिसोर सोनानै दोननांगौ बथल गारनानै दोनबावनांगौहाय बैयाव माबा दंबावोसो आयौ जि बुरजाबाव दे नै जाङा थां जा बुरजाखा साला हा गावबाय जा सानदों ओमफ्राय आंहा केमेरामेनसो ओमफ्राय जेखाइमेन चलो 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 ये तो सिंगी होगा सिंगी मछली वाओ देखा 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 सिंगी छोटा सिंगी मिला रे भाई वाह वाह और एक देखो इधर देखो चलो चलो देखो देखा दो मछली मिला रे भाई दो मिला उसका अभी बोलेगा ना चालान नहीं बोलना है मैं खुद पकड़ा है चला मैं इन्हें चलो चलो तू तारे आ जाओ उठाओ थोड़ा ऊपर में क्यों उठना ना चाहिए चलो क्या होगा रे ये सिंगी मछली मिला और एक मिला एक था चला गया का वाह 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 चला गया किधर चला गया वाह नहीं वाह मिला ये बड़ा नहीं छोटा होगा मिला कि नहीं मिला है रे बाप मेरा ये भी बड़ा है रे ये भी बड़ा है जमा करने दीजिए वाह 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 है रे ये वाह वाह क्या है वाह है कि नहीं है ना मिला देखो बहुत सारा मछली मिला बड़ा भी मिला छोटा भी मिला सब सिंगी माछ मछली पकड़ के बहुत थक गया प्यास लग रहा है हम लोग हिंदी सीख रहा है अभी हर दिन बोरो में बोलता है ना इसीलिए हिंदी बोला अभी नहीं आज चाहिए ना चलो लोग भी मालूम पड़ना चाहिए ना बहुत सारा थक गया चलो थोड़ा रेस्ट करो फिर मछली पकड़ो
लाफा खानो फैबाय लोगोफोर लाफा थिउ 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 नै लोगोफोर दिनै खानोसै खेबस'नोसै लाफाखौ खेबस'नोसै जा मोजां मोजांखा एकदमबारे नैबेथ' नैबेखौ खेबस'नो लुगैनाया हाथारला आं बेखौ खेबस'ग्रोनोसै खेबस'नानै दिन्थिनोसै आं नै टिउ बांद्राय गोलाव लावगौबा रज'नो बारा साइज जाया जायो खिलिफिननो बेखायनो एसे फिसायावनो खेबस'नांगौ लांदां मोसौ जानाय बादि खेबस'थारनोसै मदद नै लुबैनाङा दे लाफा मैगंखौ आंहा दिनै लाफाखौ जानोसैलाय सामफ्रामबो ओमफ्राय आं खानाय देखायाखैना सामफ्रामबो बेखायनो दिनै खानायखौ देखायबाय आरो ओरै खाथियाव देखायफै नै नै होनदोनो होद बेखौ फुनांगौहाय बांद्रायथारो बेखौ फुनांगौ मोजां मोजांखा मुथासे मोनबायानो बेखौनो बायनांगौ बाब दा बाजाराव लकेल ओंखारना ओंखाराखैथाय आंहासो मोनजाग्रोबावबाय लोगोफोर नाया नांना ना सिंगि खुलसा सिंगि थाइसेबो फैसा नाङै हमनानै लायनाय लाफायाबो न'नि नायाबो हमनानै लायनाय जाथारसै ओद जि मोजां मोजां सिंगियानो ना सिंगि थै जानायनि जानोसै एसे बोथिसेल'हाय खुनुरुखुम संख्रि बानलु नांजोब्बायहाय लोगोफोर दुन्दिया होनांखांबाय फुट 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 गोदौबाय दैया जोंना लाफाखौ एंजब्ब लोगोफोर लाफाखौ बेबायदिबो संनानै जानांगौ गोथाव मोनजायो दैजों संख्रिजों रुनानै जब्ब रुनानै जानोसै लाफा मैद्रु लाफायाबो एकदम सारायसे जाखादों सयथिबो नै लाफा मैद्रुआ मोनबाय आंना बिदिनो एसेल' संगोन मैद्रुनो हेल' सोनाफोर मादैया जानोसैलाय ओमफ्राय दिनैनाबो बिराद गोथाव आंनाथ' बेखौ टाइटेलखासै बे बुस्थुआ बानलु सावनानै लाबाय दुन्दिया सिफ्लेग्रोनोसै मासि दावरावब्रा बे दाउफ्रालाय सिफ्लेग्रोनोसै मोदोमजोबखायोहाय सोर भगबान मारै जादों आंना माबायालाय मबाइलानो मावोसो माथो मबाइलानो मावदोंसो जलफिजों बरिया जागोनहाय जलफिया हनो गुदियावनो दं बिदिखौ आङो रग' रग'खौनो गोथाव मोनो आं सामब्रामखौ बिदि लागायनानै बानलुखौ लागायनानै बिदि खब'से मोनजाबासो सान्थि ओमफ्राय ओंख्रिया ना सिंगि हमनाय लोगोफोर लबियाजों आंजों हाखराव
एसे थै जाथोंसै आयौ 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 मासि गोथावब्रा फैगोनसो एकदम अर्गानिक जाथारबाय आरो न'नि थाइसेबो फैसा गारनाङि बरिया सामब्रामखौ बिदि गोलाव गोलाव होनानै जानो मोजां मोनथारो आंहा सामब्रामाबो जि गोदै बिलाइआ लोगोफोर माबा दामानि रायलायखानाय बादि ओंख्रिया खालि ना बेदरानो गैया बे ना संनानै जानायखौ नायसाबदो दहायबो ना अमा सिथारनो नागिरदोंमोन औ दाउ सिथारनो नागिरदोंमोन आदैया दाउआनो आदार होबाबो फैयाब्रा माथो जोबोद गोथावखालै गोथावानो जुर गैया लाफायाबो लेमोनसो जि गोथाव साइस जाखादों बिदि न'नि मोनजाबा गोसोखौ मोजां मोनलायलायोना लोगोफोर न'आव मावनानै मोनजाबा प्लेटाव हानहरबाय थानो बायोलै बावलायलाङो जानो Kalau lah ना सिंगिखौ गोबाव रुनानै संबा गोथाव मोनजाथारो गोबावानो रुजाथारनांगौ